Hello everyone, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसे बरायबाव होनाय थाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौथ' नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायना मिथिखाबाय जानांगौ आं मा भिडिअ लाबोगोन दिनै। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो। ओमफ्राय हरसो टाइमाबो दा समा हरसो, ओमफ्राय हरावनो आं भिडिअखौ खालामलांबाय थागोन आरो। थ' दा बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। ओइ थैया बुनानै बुथारनांगो, मानो गोरना सेथेनानै बुथारो? बुवाखै माने इदि बारसनि मान पाप होगोन माबाया दाउआ माबायदि पाप होगोन? खस्थ' मोनगोन दा बाब्राबबाय थादों न'खौ बेसे खस्थ' मोनदे आंबो बिदि जागोन थैबा लोगोफोर आबैया दाउखौ बुथारदों आरो बुथारनायाबो गोरना सेथेनासो बुथारदोंमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय। नै दायो बेवहाय दै गुदुं फुदुंगासिनो दाउनि गांखौ फुनो, दैयाबो गोदौबाय। ओमफ्राय दा दाउनि गांखौ फुनोसै। ओमफ्राय मा दैखौ नै दायो दै गुदुङावहाय दाउखौ सोमबाय। ओमफ्राय दाउखौ सोमबा दा गाङा गुरै गुरै जागोन आरो फुनो गुरै गुरै जागोन। फाइनाली गास दाउनि गां फुनाया जाबाय। ओमफ्राय दा दाउखौहाय नै गेसावहाय एसे हांस्रोदों आरोना, एसे मोजां जानायनि। ओमफ्राय लोगोफोर दाउ गोदाग्राफोराबो एकदिना बान्दरसो, एकदिनिया बान्दर ना मा होनो, गोदाफेरा आरो रावबो। ओमफ्राय आनैया गोदानो नागिरदों, आंथ' सानसेबो गोदाफेरा। ओमफ्राय रोंबाबो रोङाबाबो गोदानोसै आरोना आनैया, रावबो गोदाग्राबो गैया नालाय। थ' फाइनाली गाइस बेदरखौ गोदाखांबाय। ओमफ्राय दा जोङो संनायनि लाहार फाहार खालामनोसै आरो। गिबियावनो गाइस आं पियासखौ हाना लाखाबाय आरो सामब्रामखौ देना लाखाबाय आरो। दा नै लोगोफोर कुकारावहाय थाव होदों आरोना। कुकारावनो माने जोङो बेदरखौ एवग्रोना लागोन, ओमफ्राय बेवहायनो माइरं साइरं होनानै मोनसे सिटि बाजिनो होगोन आरो। बे मोनसे सिटि खालामबानो होमबानो जाबाय आरो। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोसेनो लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। दायो थावा गुदुं जानायाव जिरा होबाय, जिरा गुन्दै। ओमफ्राय पियासखौ होना लाग्रोनोसै।
पियासखौ मोजाङैनो एसे दहा दहा माने खामनाय खालामनानैहाय लाग्रोनोसै पियासखौ एवनानै मोजाङैनो एरना होनोसै सरि गाइस आं बेदर एवनायखौहाय लानोनो बावदों केमेराखौ भिडिअखौ ओमफ्राय नै दा बेदरखौ एवखांनानै माइरंखौ सोबाय आरो बेवहाय कुकारावहाय ओमफ्राय जखानि दै एसे होनानै बेवहाय धाकनाखौ होसिगोन आरो ओमफ्राय मोनसे सिटि होनो होबानो जाबाय आरो बियो ओमफ्राय दा जों बेवहाय जोसा माइरं लादों आरो ओमफ्राय गाइस जों बेवहाय एसे मा होनो गोथाव जानायनि मा होनो बेखौ घिउबो होदों आरो एसे घिउ होबा जानो मोजां जायो नालाय बेखायनो घिउबो होना होदों सिदा जा मानसिया हाथाया गेसाव सावनो नोंनो होआबो आं बेदरखौ होआ नायबाय था दे सिदा जानाय आखाइया खुलुमनाय बायदि ला दे खुलुमबायन नामखौ खोन्था आंनि नामा इखो हेगार गोसा होन आंनि नामा मा लिरो हाखाना बर' हाखासो नोङो हाखा नोङो नोंसा मायालाय हाखाना बर' नोंसा मानि नामा मा नाम नोंसा आब'नि नामा मा नाममोन चिरुख' बाबानि नामालाय मोजां बुं नामनि उनाव मा थायो हाखा बर' होननाया मा थायो मा नाममोन बाबानि नामा बाबानि नामा मा नाममोन फाइनेलि गाइस जोंनिया बिरियानिया जाबाय ओमफ्राय थुङाजोंनो मोजां नुवाखै आरोना भिडिअखौहाय एकदम थुङा खुदुं गुदुं गुदुं ना बिराद गोथाव मोदोमखादों आरो गोथाव मोनो आब' गोथाव जाना जायाखै नोंलाय जानाय आंबो एसे ट्राइ खालामलायनोसै जानानै माबायदि वाव एकदम गोथावखा आरोना गाइस बिराद गोथाव जादों आबै नों संख्रि लाबोफानो ना नोङो संख्रि लाबोफायाखै जानाय बेखौ जानाय गोथाव जाना जायाखै गोथाव जादों माबायदि गोथाव जादों होआमोन नोंना